ओंखार गथ' लायै लायैनो दिनै जों थैसिगोन आरोना मानोना साइथिं गेजेरजों थाबायगासिनो जोङो नोंथांमोना रायदों बावबानो जाबाय जों रायदों नागिरनानैसो बिदि जादों आरोना जों लानायखौनो बाव साइथिं खाथ्रि नागिरदों नोंनि थाखायनो गोबां खस्थ' लोगोफोर हेपि बैसागु नोंथांमोना नै माबायदि खायो नायनानै लादो लाव फान्थाव ओमफ्राय खाथ्रि बिबारखौ नागिरबा मोनाखै मैया जों बायनासो लाबोनांबाय दखाननिफ्राय Lion Production. लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथां फाउन्डेसन ब्लग गोदानै बरायनाय जाबाय बैसागु बोथोर फैबाय दा बैसागु बोथोर फैनायखाय एसे रायदों खानांगौ नालाय फुङाव मा नायमोनथाय बे रायदों खानांगौखौ दिनै रायदों लायगोन आरोना रायदों लायखांनानै उनाव नोंसोरनो खानायखौ देखायगोन आरो रायदों लायनायखौबो खोन्थागोन आरोना दा एसे गोजानावसो रायदोंआ दा लायनो थांगासिनो आरोना लोगोफोरसो गामिनि लोगोफोर दे होमबा लोगोफोर नोंथांमोना नायबाय था बैयो बारस'खा जानो ट्रेन फैगासिनो साइथिं खाथ्रि लागार फैदों गैया खायला ना मा जाखोलै रायदोंआ मोनबाय खाथ्रि गैया गोमबोरगौसो साइथिं खाथ्रि नागिरदों नोंनि थाखायनो गोबां खस्थ' जालालै एथ' नागिरबाबो मोना खाथ्रि मोनसे बारसेखौनो फिसिनानैसो लासां एबार न' सिङावनो आगाबासो बैसागुआव बोरै जानांगौ जाखो खाथ्रि गैयाब्लाय बहननायानो जाला देग्लाय बै गोसोम सोमा बे फैगोन आरो बा आयु दिनै ट्रेन फैनायाव साइथिं गेजेरजों थाबायबाय आं लागाव ओरै उन्दुलायबावनोसो आङो जाम्बा लागाव बैसागु ट्रेना फैगासिनो हनै लाला ओंखार लाला हेपि बैसागु ओंखार बैसागु मोनामजोब्बाय गासिबो बेबा बोसोरनिबो दंमोन गासिबो जायसिगोन मोनामनाया सिनु पाउडार खाथ्रि मोनबावो नामाब्रा दा बायदियाव मालाय लांफैजोब्बाय सावथाल हिनजावफ्रा साइथ सेराव नाङो फैलायनो फैलाय माला नायनो दैना गालांलायबाय नै सालगुरि थांसैलाय एबार लासिंसिं नामा जाफुबाय गोदान दै गोदान सावथाल सिख्लालै नै नायनोबा उन्दैसोमोन सिग्राया उन्दैसोमोन दैबावबाय नै साहाथिं फाग्ला अबा लिंबोखो फायखानायाव सफैदों फाग्लानि दैजोबनाय नैलै माबा सिंगोलफोरनि
मानसि हमनायलै खिबावबाय मानसि हमनाय हमनायसो नामा सोंदो बैसिनाव नैलै खाथ्रि बेदरा गैया साथाफ्राव फबोसै नामा होमबा बिसिनियानो गावरि माखौ मासे अमा जोब आयु बिराद फिसिमारो बिसोर साथ' सिख्लाफोर लानांसिगोनलै माजों लागोन अमाजों हनै नुवाखै फाग्लासो फट' लायै लायैनो दिनै जों थैसिगोन आरोना मानोना साइथिं गेजेरजोंसो थाबायगासिनो जोङो फाग्लासो नोंथांमोना राइदों बावबानो जाबाय जों राइदों नागिरनानैसो बिदि जादों आरोना जों लानायखौनो बाव डाइरेक्ट फैनानै नो लांखादो नोङो होननानै हरफा जोंनो बुस्थुआनै थुना लाजोबबाय आरोना दा खाथ्रि नागिरगासिनो खाथ्रि नागिरनायावनो फट' खेबजा दा ट्रेनजों दानथारजाहां जाबाय आरोना फाग्लासो जागोन ओरैबायदि नागिरबाय आरोना जोङो आफा दुनियानि साइथिं गिदिंजोबनो हाहां जालायबाय गाइसमोन गैया आरोना बांगालफोर फानहैयोनोलै जुबफ्रा लाना थांजोब्बाय सिथोबफ्रा सब आवगाय बिसोरनो बालफ्रा गाइसमोन लासाव मा जाखो गाइस नोंबो गैला थैसिगोन नामा रायदोंनि थाखायनो दानजाना खिथ' फैगोनबो सिरि फैगोन बेटारि गारि बायदिल' जादो दुफनो औ सेस साबा थैखागोन आरो दा नै गोमबायबो आग्लालै गैखाला आरोना दिनै गस्लाया गोजाखा लाखिखागोन बे ट्रेना हारसिङैनो ना मा होनो लालु देन्जार उफ मेंबायलै बिरादनो नैलाय हाराव हाथाव बेयावनो थाबायनांगौ आयो मोनसेसो मोननाय मोनबा आलालै ओंखाम उखैबाय मामि ओरैजाय नागिरगासिनो ओमफ्राय गोजौआव 25,000 भल्ट दङ आरामसे 2280 नोंथांमोना बेखौ नागिरफैबानो जोंखौ मोनगोन फुरा जोंखौ साइथियाव प्लास्टिक हमग्रासो नुखाबाय खोमा मानसिफ्रा फालालै गैलाय जों प्लास्टिकखौ नागिरलै राइदोंसो नागिरदों बेबो खाथ्रि बिबारसिमाव राइदोंआ मोनबाय आलासि आथिं आलासि फाग्ला नै मानसि गोथैनि हारावलै नै सिथोब मा जाखो बोरै गोमा गिलु Hey guys, nontonmोना आंनि भिडिअखौ नायदोंबा hey guys नै माबानि टलगेट हिनजान बे माबानि टलगेट मानि टलगेट हो आं गैया नो टलगेटआ दे हिनजा नै टलगेट फैबाय दैमानि फाग्ला नै राइदोंआ नै लोंजायो लोंबा टलगेटआ नै मा नामथाय मिथिया टलगेट जिखुनु स्टप टलगेट खाथ्रि मोनलालै दा बायदियाव देन्जार ओरैसो केकनि बायदि बारस'ना
सेस जागोनलै ना लाखिदो मोनसे गारिसो खारसो खार लाखिदो लासा आंनिलै खारसोमोनलै लस जाबायना खारजोब आग्लालै थाब फैखा नैबे थैलै गेवबाय टल गेटआ गेवबाय आग्लालै नै नांगौबा सिन्देला नोंथांमोना साइडआव नागिरफैलाबाय मोनगोन बिरादनो दुगारलां गोलैखांबायलां गोदो हनै मालाय लायदोंदां रायदों बेयावबो दंना बेयाव लांफैनांसिगोन एबार ना गासिबो गैबावालै बेनि सायाव आवासो बेखौसो मोजां सोरै थालाखै बेबा ओइ नुला नांगौबा नै गांसे आलाय लस जाबाय दा 300 थाखा ओजों लायो जेनेबा ब्रेन्डेडफ्रा 5000 गाहामनि दंबावोसो लावदुम गानग्रा लोगोफोर हेपि बैसागु नोंथांमोना नै माबायदि खायो नायनानै लादो लाव फान्थाव ओमफ्राय खाथ्रि बिबारखौ नागिरबा मोनाखै मैयाजों बायनासो लाबोनांबाय दखाननिफ्राय बिदिनो माबा मैया लायनाया रायदों लामायाव होयो आरोना ओमफ्राय मोसौ गलियाव होयो बिदिनो खायो आरोना होमबा लोगोफोर हेपि बैसागु नोंथांमोननिसिम मोजाङै मोजां आराम सान्थि बैसागुखौ फालिदो देग्लाय बावखुंग्रि थांनो मोनासै गैया